हेलो फ्रेंड्स नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय साख्रिनि भिडिअ अन्नानै भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय बे फैदों ट्रान्सपोर्ट डिपार्टमेन्ट आसामनिफ्राय फुल डिटेल्स मोनजोबगोन चेनेल गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय बेनि अनलाइना 20 जुलाइ 2020 निफ्राय स्टार्ट जागोन आरो बियो 8 आगस्ट 2020 सिम थागोन माने 20 जुलाइ 2020 निफ्राय 8 आगस्ट सिमनि गेजेराव नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो नांगोन पोस्टखौ नायोब्ला मोननै टाइपनि जागोन मोनसेया जाबाय आन्डार कमिशनारेट अफ ट्रान्सपोर्ट जागोन आरो गुबुन मोनसेया आन्डार डाइरेक्टरेट अफ इनलेन्ड वाटार ट्रान्सपोर्ट सो पोस्टफोरखौ माने बेवहाय लिरना होग्रोदों बाट बेनि माने डाइरेक्ट आं केटेगरि वाइसखौ नोंथांमोननो दिन्थिनानै बेखौ मिनिमाम 8 पास बानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन दे आं रिपिट खालामदों 8 पास बानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन मिनिमाम क्वालिफिकेशना डाइरेक्ट आं 8 पासफोरनिखौ दिन्थिनानै 8 पासफोरनिया जाबाय ग्रेड 4 नै ग्रेड 4 आव पियन दङ प्रसेस सार्भार दङ आरो नाइट चौकीदार दङ भेकेन्सियाव जुदि नायोब्ला जोंनि एसटी फोरनि थाखाय रिजार्भ खालामना दोनाखै नाथाय जों गासैबो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन माबायदि बेवहाय रिजार्भ खालामना अलरेडि दोनखादों माने आनरिजार्भ अपसन एक्सट्रा खालामना दोनदों माने जों जुदि नायोब्ला पियनाव गासै 15टा भेकेन्सि दङ बेनिनो रिजार्भ आनरिजार्भ खालामना दोनदों रिजार्भ नङा आनरिजार्भ 12टायानो आनरिजार्भ माने रावनिबो थाखाय रिजार्भ खालामना दोनाखै रावनिबो थाखाय रिजार्भ खालामाखै मिन्स गासैबो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो आइजोफोरनि थाखाय रिजार्भ खालामना दोनदों रिजार्भ फर वमेन बेवहाय पियनाव गासै मोनब्रै भेकेन्सि दङ आइजोफोरनि थाखाय आरो ओबिसि एमओबिसिफोरनि थाखाय मोनसे रिजार्भ खालामना दोनदों प्रसेस सार्भाराव गासै मोनसे भेकेन्सि दङ बेनिनो 5टाखौ आनरिजार्भ ओमफ्राय मोननैया आइजोफोरनि थाखाय आरो मोनथामखौ ओबिसि एमओबिसिफोरनि थाखाय होदों बिनि उनाव नाइट चौकीदाराव गासै मोनबा भेकेन्सि दङ बेनिनो मोननैखौ आनरिजार्भ खालामना दोनदों मिन्स बेवहाय गासैबो एप्लाइ खालामनो हागोन मिनिमाम 8 पास बानो दायो जों जुदि गुबुन भेकेन्सिफोरखौ नायोब्ला जुनियर एसिस्टेन्ट दङ एचकिउ लेभेल बा आई थिंक हेडक्वार्टार लेभेलानो जागोन नामाथाय बियो एचकिउनि फुल फर्मखौ मिथियादों हेडक्वार्टार जानोबो हागौ बेवहाय गासै 8टा भेकेन्सि दङ बेनिनो 5टाखौ आनरिजार्भ ओमफ्राय मोननैया हिन्जावसा बा आइजोफोरनि थाखाय स्टेनोग्राफार ग्रेड 3 आव मोनसे बेनि थाखाय बेखौ आनरिजार्भ बेखौ गासैबो एप्लाइ खालामनो हागोन जे जुनियर एसिस्टेन्ट डिस्ट्रिक्ट लेभेलाव 56टा भेकेन्सि दङ बेनिनो 26खौनो आनरिजार्भ खालामदों 8खौ आइजोफोरनि थाखाय ओमफ्राय ओबिसि एमओबिसिफोरनि थाखाय 22 हौवासाफोरनि थाखाय ओमफ्राय 7टाखौ आइजोफोरनि थाखाय रिजार्भ खालामदों एसटी प्लेनफोरनि थाखाय बेवहाय मोनसे दङ स' रिपिट खालामफिनदों आं एसटी प्लेनफोरनि थाखाय बेवहाय गैया होननानै नों टेनसन लानांगौ खोथा गैया दे आनरिजार्भआव गासैबो एप्लाइ खालामनो हायो आरो आनरिजार्भआव माने पस्टआ एसे दंखायोनो एसिस्टेन्ट इनफर्समेन्ट इन्सपेक्टराव गासै 30टा भेकेन्सि दङ बेनिनो 15खौ आनरिजार्भ खालामदों 5खौ आइजोफोरनि थाखाय 10खौ ओबिसि एमओबिसिफोरनि थाखाय एनफर्समेन्ट चेकाराव दङ 48टा भेकेन्सि बेनिनो 21खौ आनरिजार्भ 6आ आइजोफोरनि थाखाय 12आ एबिसि ओबिसि एमओबिसिफोरनि थाखाय आरो एसटीफोरनि थाखाय जों जुदि नायोब्ला हौवासाफोरनि थाखाय गासै मोनब्रै भेकेन्सि दं आरो हिन्जावसाफोरनि थाखाय बा आइजोफोरनि थाखाय मोनसेल' भेकेन्सि दं रिजार्भ खालामना हिसाबै ग्रेड 4निखौ अलरेडि बुंखाबाय ग्रेड 4आव अनलि 8 पास बानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन दायो दङ डाइरेक्टरेट अफ इनलेन्ड वाटार ट्रान्सपोर्टनि आन्डारनि बेयावबो दङ जुनियर एसिस्टेन्ट एचकिउ लेभेल गासै 13टा भेकेन्सि दङ बेनिनो 6खौ आनरिजार्भ खालामदों मोननैखौ आइजोफोरनि थाखाय वमेनफोरनि थाखाय ओबिसिनि थाखाय मोनथाम जुदि एसटी प्लेनफोरनिखौ नायोब्ला मोनसे भेकेन्सि दङ एसिस्टेन्ट कमार्शियेल अफिसाव मोनसेल' भेकेन्सि दं आरो मोनसेया आनरिजार्भ जुनियर एसिस्टेन्ट 24 बे डिस्ट्रिक्ट लेभेलाव 24टा भेकेन्सि दं गासै 8टाया आनरिजार्भ खालामदों मोननैया आइजोफोरनि थाखाय ओबिसिफोरनि थाखाय 7टा एसटी प्लेनफोरनि थाखाय मोनथाम भेकेन्सि दं हौवासाफोरनि थाखाय आरो आइजोफोरनि थाखाय मोनसे भेकेन्सि दं मेसिनिस्टआव गासै 4टा भेकेन्सि दं बेनिनो मोननैखौ आनरिजार्भ खालामना दोनखादों एसटी प्लेनफोरनि थाखाय मोनसे फिटार हेल्पाराव गासै 8टा बेनिनो 4खौ आनरिजार्भ ओमफ्राय मोनसेया आइजोफोरनि थाखाय आरो एसटी प्लेनफोरनि थाखाय मोनसे इलेक्ट्रिक वायारमेनाव मोनसेल' भेकेन्सि दं आरो बे मोनसेखौ गासैबो एप्लाइ खालामनो हागोन आनरिजार्भ हिसाबै दायो एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ नायोब्ला बेयो नेसनेलिटियाथ' इण्डियान जानो नांखागोन एज लिमिटआव होदों 18निफ्राय 38 इयार्सनि गेजेराव जानो नांगोन होननानै माने 18निफ्राय 38 बोसोर बैसोनि गेजेराव जानो नांगोन खिन्थु जोंनि एसटीफोरा 5 बोसोरनि एक्सट्रा मोनबावो स' बे हिसाबै नायोब्ला 18निफ्राय 43 बोसोर बैसोनि गेजेराव जुदि जोंनि बर'फोरा दङब्ला बेखौ एप्लाइ खालामनो हागोन क्लियार खालामना होबाय आं बिनि उनाव इडुकेसन क्वालिफिकेसनखौ नायोब्ला जुनियर एसिस्टेन्टआव आरो कम्पिउटाराव गासै माने नोंथांमोना जुदि सोरबाफोर ग्रेजुवेट कमप्लिट खालामदोंब्ला बेखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो लोगोसे कम्पिउटारनि डिप्ल'मा नांगोन बे पस्टखौ एप्लाइ खालामनोब्ला जुनियर एसिस्टेन्ट एचकिउ लेभेल बा डिस्ट्रिक्ट लेभेल ओमफ्राय आरो कम्पिउटारनिखौ एप्लाइ खालामनोब्ला नाम्बार 2 आव एसिस्टेन्ट कमार्शियेल अफिसार बेखौ एप्लाइ खालामनोब्ला ग्रेजुवेट कमप्लिट खालामनाय जायोब्लानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय नाम्बारजों खोथा गैया दे आं रिपिट खालामफिनदों नाम्बारजों खोथा गैया बेवहाय नाम्बारनि जेबो होआखै स्टेनोग्राफार 3खौ एप्लाइ खालामनोब्लाबो ग्रेजुवेट कमप्लिट खालामनाय जानांगोन ग्रेजुवेसन लोगोसे आईटीआईबो थानो नांगोन होनना बुंदों बिनि उनाव एसिस्टेन्ट इनफर्समेन्ट इन्सपेक्टराव हायार सेकेन्डारिब्लानो एप्लाइ खालामनो हागोन अनलि हायार सेकेन्डारि बेवहाय एक्सट्रा आरो जेबो नाङा एनफर्समेन्ट चेकाराव अनलि मेट्रिक पास बानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन बेवहाय जेबो गुबुन नाङा आरोना
मेसिनिसाव मेट्रिकजों लोगोसे आईटीआई थानो नांगोन मेसिनिसनि ओमफ्राय फिटार हेल्पाराव मेट्रिकजों लोगोसे फिटारनि आईटीआई इलेक्ट्रिकेल वायरमेनाव मेट्रिकजों लोगोसे इलेक्ट्रिकेल वायरमेननि डिप्लोमा आईटीआईनि डिप्लोमा नांगोन आरो नम्बर 9 आव नाय ग्रेड 4 अनलि 8 पास बानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो गुबुन जितु क्वालिफिकेसन जेबो बियाखै दायो दङ हाउ टु एप्लाइ बेखौ जुदि एप्लाइ खालामनोब्ला नोंथांमोना बिथांमोननि जितु अफिसियेल वेबसाइट slprb.in बेहाय थांनानै एप्लाइ खालामनो नांगोन आरो डकुमेन्टसफोरखौथ' बिखादों फट' आरो सिगनेचाराथ' नांखागोननो मेट्रिकनि एडमिट कार्ड नांगोन नांदों एज प्रुफनि थाखाय आरो लोगोसे गुबुन जितु सार्टिफिकेट मार्कशीटफोरखौ नांगोन नोंथांमोना गासैखौबो रेडि खालामना लायोब्लानो जाबाय डिप्लोमा जुदि नों आईटीआईफोरखौ एप्लाइ खालामनोब्ला आईटीआई गोनांखौ माने नोंथाङा लायोब्लानो जाबाय ओमफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन नाम्बार नांगोन आरो EWSखौथ' जोंनो नांखायानो आरो कास्ट सार्टिफिकेटफोरबो नांगौ जानो हानाय नोंथांमोना रेडि खालामजोबना लायोब्लानो जाबाय स' दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय बेवहाय टेस्टखौबो होदों एक्सुवेलि फार्स्ट फेज टेस्ट जागोन फार्स्टआव बिनि उनाव जागोन सेकेन्ड फेज टेस्ट नोंथांमोना गासैखौबो रेडि जाना थायोब्लानो जाबाय दे स' दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामब्लानो जाबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय थेंक इउ फर वाचिं